नखराव आंनि जुलिनि खोथा सावरायदों फैगौ रबिबाराव नायनो फैयोनो आं बायदि सेंग्राजों गोसथोलायोब्ला बिदिनो जायोदां नों एसेयावनो जेननानै लायो बेनोथ' नोंनि जेंनाया माथो खालामनो आं जाबाय आबादारिनि फिसा नोंहा गोसोआव दङ ना आं दि बड'लेण्ड मास्टर मेलायाव थांदोंमोन औ दंथ' खोनासं बैयाव आं बायदि 400 आइजोफोर थांदोंमोन जोंखौ एसेबां मोजाङै बुजायनानै फोरोंदों सिगांनिफ्रायनो मैखुन आबाद मावग्रा आब'मोना गावबा गाव स्कुटि लालायना फैदोंमोन आंहा फोथायनाय दं आंबो सानसे हागोन होनना लोगोसे सोरखारा आइजोफोरनि थाखाय गासै मोन 1000टा आबादाव गोनां आगजुफोरखौ रानदोंनो बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा सेंग्राफोरनि थाखाय जेबो गैया नामा दङ मानो गैया जानो आङो आब'मोनजों मोजाङैनो सावरायनानै फैदों नङाना दे खोन्थालाय खोनासंब्लाल' जानाय नङा मावनोबो नांगोन जागोन दे नाय प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारा साहा गला बेदर दाननाय गला आरो बायदि बायदि गायसननानै मदद होनायजों लोगोसे अगर दंफां गायनो थाखाय दंफां फुलिबो रानदों अगर दंफां फांसेनि बेसेना बेसेबां नों मिन्थिगौ ना औ मिन्थिगौ आरो बुंलाय खोनासंनानै गोसोखौ मोजां मोनलायदों 10,000निख्रुइबो बांसिन आबादारिफोरखौ लानानै 105टा कृषक उत्पादन गट बेखेवनानै होनाय जादों लोगोसे बड'लेण्ड पिक मिशननि गेजेरजों 5,000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरनो गोनोखोआरि आदबजों अमा फिसिनायनि फोरोंथाय होगासिनो दं आरो 500टा बाय'सेक्युरिटि किट्स होनायनिबो राहा खालामनाय जादों हाबाब दानो हाबाब बुंबा बोरै जानो आरो दंबावोसो औ खोनासं साबा अमा फिसिग्राफोरनि थाखाय स्पेशलिस्ट ब्रिडार फार्म आरो डेमनस्ट्रेशन फार्मनि थाखाय बे बड'लेण्ड पिक मिशननि गेजेरजों फोरोंथाय होगासिनो दङ आरो जुदि अमाया बेराम जायो बेनि थाखाय एम्बुलेन्सबो हगारनाय जाबावदोंसो अमानि थाखायबो एम्बुलेन्स औ बेनोथ' UPPL सोरखारा सोलायनाय लाबोनाय औ नंगौ दे दासो माबा मोनसे मावनो हागोन बायदि मोनदों आं नों अमा फिसि आं मैखुन आबाद मावगोन सानैजों संसार जागोन न'आव थांना खोन्थाहैथां नोंजामादैया अमा फार्म मावो होनना प्रमद बर' दैदेननायाव UPPL सरकारा थांनाय 3 बोसोराव BTRआव लानानै फैदों गोजोननि गेजेरजों जौगासारनाय BTRआव दा गिनाय उदां BTRआव दा आरोबाव गोहो गोनां गोजोन आरो जौगानाय बे बोहैथिखौ अरायबो लाखिनो थाखाय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि BJP UPPL आरो EJP मित्रजोटनि बिजाथि जयन्त बसुमतारीनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालाम